गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि खुंथाया गाहामथार हाबाफारि लादों। बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय 2023-24 नि एसएससि बेंकिं रेलिय'नि थाखाय कचिं हाबाफारि लागोन बिटिसि खुंथाया। बिटिआर हालामनि रोंगौथि साख्रि आरो फालांगियारि जौगाथाय मिशन बिटिसि क'क्राझारनि सिङाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय एसएससि बेंकिं रेलिय' 2023-24 कचिं हाबाफारियाव मुं थिसननो थाखाय गासैबो ग्रेजुवेट फरायसाफोरनिफ्राय अनलाइन आर'जलाइ हांख्रायनाय जादों। आनजादनि थावनिफोरा जादों क'क्राझार, अदालगुरि, चिरां, बाक्सा आरो तामुलपुर। दलहापारा गामिया लोक्षि गार्जाखौ गाजा गोमजायै फालिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दलहापारा गामिया गुबुन गुबुन बोसोराव खुंबाय थानाय बायदि देग्लायबो बोथोर फैनाय लोगो लोगोनो रायजोनि लोक्षि गार्जा फुजाखौ गार्जासालियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों आरो गार्जा फुजाजों सोमोन्दो लाखिनानै लोक्षि हरनाय हाबाफारियाव गामिनि साफ्रोमबो आइजोफ्रा दन लानानै फारि फारि साफ्रोम मोदायखौ खुलुमखांनानै लोक्षि लांनाय हाबाफारिखौबो नुनो मोननाय जादों। गरमारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 50थि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया थान्दै जथुम्मा खुंफुंदों। सानथामनि हाबाफारि बायदियै 5, 6 आरो 7 जानुवारि अक्ट'सिम खुंफुं जागासिनो गरमारानि आवथायाव थानाय 1 नं सान्थिपुर गामिनि गेलेग्रा गुवार फोथाराव हाबाफारि बायदियै मैया नैथि सानाव सावरायमेलनि आयदा बर' बिजों राव थुनलाइ जौगाहोनायाव बेनि गोनांथि आरो आथिखालनि जेंनाफोर बेनि सोमोन्दै गुवारै सावरायलायनाय हाबाफारि बानजायो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय' बसुमतारी, टिकियाजुलि LKD फरायसालिमानि बर' बिजोंनि गाहाय डक्टर तुलन मुसाहारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। इयारगानजों दाव गावग्रा आरो दैमायाव कारेन्ट चेक होग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर फोसावनाय। जुदि सोरबा इयारगानजों दाव गावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। जुदि सोरबा कारेन्ट चेक होना ना हमना जायोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि दैसोमगुरि, दैगोदै, थारायबारि आरो सानजा थारायबारि दरब्रै गामिया जथायै दिनै आबहावाखौ फोसाबनांगौनि थाखाय मोनसे गोख्रों आफाद दानानै लायो। बेनि गेजेरजोंनो इयारगानजों दाव गावनायखौ बन्द' खालामबाय आरो दैमायाव कारेन्ट चेक मुलि होनायखौबो बन्द' खालामबाय। सोरबा जुदि बे आफादनि थांखिफोरनि बेरेखा मावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना आरो आयेन बायदि हमनानै हरगोन पुलिसनि आवथायाव होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो बे आफादनि दैदेनगिरि सुर्य बसुमतारी आरो राजिब नार्जारि बिथांमोना। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि बानजायनायजों काजलगाव सालजरा गेलेग्रा फोथाराव नेशनेल गार्लस चाइल्ड उइक हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि MCLA माधव चन्द्र छेत्रीजों लोगोसे बिटिआरनि सुबुं अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा गौतम दास बिथांमोना। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय ककलाबारियाव अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि लेङाइ नेहाथारि एबा ककलाबारि हिनजावसा गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिन'द कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाखौ जेरै फालिदों बिटिसि गोरोबथाखौबो फालिनांगौनि गोनांथि दं होनना बुंथिदों बिन'द कुमार ब्रह्म बिथाङा। थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा लोगोसे 2023 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिसि गोरोबथा बेफोरनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राखौ बुंथिदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।